खुलुमबाय रिपर्टारसिम। दिनै जोङो बर' हारिया दुलाराय बाथौ गौथुमनि दिनै जों माने गिबि हाबाफारिया दिनै नैबे पुब बालिगाव रबार गेलेग्रा फोथारनिफ्राय सान्थि माने गोजोन हान्जा सुरनाय साइकेल रेलि, मटर साइकेल, बाइक आरो राय गारि सालायनाय दङ, जाहाथे जोंनि धोरोमनि जिथु बाथौ धोरोमा सान्थियै जाहाथे जौगालाङो, बेनि थाखाय जोंनि बे हान्जा सुरनायखौ लादों। दिनै बे हान्जा सुरनानै जों बे थाङै थाङै नोलोबारसिम थांगोन, जोंनि सिबिसालि, गाहाय सिबिसालि नोलोबार आलायखुंग्रि सिबिसालिसिम। आरो बेयाव दिनै गोथार सिबिसालिखौ जोङो खुंनायनि हाबाफारि लादों। गाहाय खुन्था दिनै गायजेनगोन बाव डक्टर रनज पेगु, सोलोंथाइ मन्त्रि आसामनि, बिथां फैगोन, बिथाङा गायसनजेनगोन। बेनो बे हाबाफारि जोंनि बुहुमनाङै जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा गोसारो, बेनि थाखायनो बे सान्थि जोंनि गोथार बाथौ सानखौ जों फालियो। जों आसाम सरकार जेरै बन्द' होदों नैबे दिनैनि सानखौ, थिग जेरै सेन्ट्रेल सरकाराबो जोंखौ बन्द' होगोन, बे आसा फारिया जों बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। दिनै देग्लायनि बोसोरखौ बयनिख्रुइ साबसिन हामसिन जों बे हान्जा सुरनायखौ लानो सानदों। गोथार बाथौ सानखौ जों फालिनो लादों, जाहाथे बोरै धोरोमारि माबाफोरा जाहाथे सांग्रां जाबोनायखाय सांग्रां जाबोदों आरो बिदिनो साबसिन सांग्रां जाबोयो। जोंनि धोरोमानो बाथौ धोरोम, बेखौ बयबो मिथिलायो, गुबुन हारियाबो मिथियो। जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन धोरोमफोरनि सुबुंफोर दङ, गुबुन गुबुन जाथिफोर दङ, नाथाय बयबो जोंनि धोरोमा बाथौ धोरोमा जोंनि हारिनि गुदि धोरोम, बेखौ बयबो मिथियो। बे हाबाफारि बिनिखायनो लानाय जादों। बेनिखायनो नैबे नोलोबारनिफ्राय जोंनि गाहाय सिबिसालिनिफ्राय 20 किल'मिटार गोजानाव गोजाननिफ्राय जों बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। आरो बेनिखायनो दिनैसिम 2000सिम जोंनि माबा फैगासिनो दङ, 2000नि बारा जागोन आरो दिनैसिम। बिनिफ्राय माखासे फैगासिनो दं दाबो नोलोबारनिफ्राय, माखासे दासिमबो क'क्राझारनिसिम सफैनो होनदों। बे फुंनि समाव फैनाय बिराद गोजान गोब्राब नालाय, बेखायनो दाबो जोंनिया 2000नि खम जाया आरो 2000या जागोन। जों हान्जा सुरनायाव खोब रायजो राजाखौ आं साबायखर बावनांगोन। एफा गोजान हाजो खंखर नोलोबारनिफ्राय फैनानै जे केसा कातुरि जियादलनिफ्राय फैनानै जे बिसिम थुबुर जाफैदों। आं रायजो राजाखौ एबा दैदेनगिरिफोरखौ, जोंनि मावथिफोरखौ, खोन्दोनि, बियाबनि आरो गामिनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावनो राव गैया आरो ओरैबायदि मोजां मोनदों दिनै नुफैनानै। खोब साबायखर बावगोन। रायजो राजाफोरा जुदि मदद होलायगोन, अब्लासो दैदेनगिरिफ्राबो बा खोन्दोनियानो जा गामिनानो हयथ' थुलुंगा मोनगोन। बिदि थुलुंगा होनांगोन, आं बेखौ खावलायदों आरो रायजो राजाखौ। आंहा माने रायजो राजा आं खुलुमो, जाहाथे बिदिनो अरायसम सान्थिजों संसार जानांगोन, खौसे जानांगोन। खौसेथियानो गोहो होनदों। आखाइ मुथुनानै न'आव थाबाय थाबा जाया, जों ओंखारनांगोन, खामानि मावनांगोन, खस्थ' खालामबासो। मस्थ' होनदों हारसायाव, खस्थ' खालामबासो माने फिथाइखौ मोनगोन। बेखायनो जों सहसै मोना फिथाइखौ, बयबो खस्थ' खालामनांगोन, अब्ला जों बिनि थार गुबै जों फिथाइखौ मोनहैगोन। आरो जोंनि धोरोमा बेसिम जाना दं, मुलुगनांसिम सहैगासिनो दं। जों बे सहैनायखौ रायजो राजानि मददावसो, सोरबा दैदेनगिरिनियाव नङा। रायजो राजानि बिराद मोजां अबदान मोननायखायसो, बिदि थुलुंगा होनायखायसो बेसिम सहैदों आरो सहैगोन। आं बेखौ आसा फारिना थाबाय आरो।